जोबोद मोजां मोनदों गराय फाख्रिया दा गासैबो हलावनो सोलिगासिनो आरो सरप्राइजिंलि बिराद मोजां रेसपन्स फैदों बिराद मोजां फिडबेकबो फैदों बिराद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि माने सावगारि माने जितु हिउज गिदिर लेभेलाव बिदि खालामनो औ बेनो आंनि थाखायबो मोनसे बिराद गिदिर अपरचुनिटि लाइफ टाइमनि थाखाय थालांसिगोन बे गराय फाख्रि सावथुनखौ खालामनानै आङो जोबोद मोजां मोजां मानसि लोगो मोनदों आरो मेमा रजनि बसुमतारी मेमा आंनो बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आंखौ ट्रास्ट खालामनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो गराय फाख्रि खालामनानै आङो गोबां मोजां मोजां गेदेर गेदेर आरो बाहेरनिबो डाइरेक्टर जाक स्क्रिप्ट राइटार जाक बिथांमोनखौ लोगो मोनदों आरो बे गराय फाख्रि सावथुन खालामखांनायनि उनावनो आंनि आखायाव आरोबाव मोजां मोजां प्रजेक्टबो फैदों दा आपकामिं प्रजेक्टसबो दंबावो जों नुबाय माने दायो एसामिसफोरावहाय जों माने गोबां एक्टिंग खालामदों बेबायदि आरो माखासे फैबाय थादों औ मैयासो मोनसे एसामिस प्रजेक्ट मोनसेनि प्रेस मिट थांबाय गोबाङानो मिथिबायबो जानो हागौ बे बयनिबो सिनायजानाय मन्जु बरा मेमजों मोनसे एसामिस सावथुन बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन औ सिरियेला एसे आवगायनिमोन बे सिरियेलाबो जोबथ'बाय दा एसामिस सिरियेला बर'फोराव बेबायदि माने सिरियेल सिस्टेम खालामनो हायो जोंना अडियेन्सआथ' बिराद मोजांखा बिराद सापर्टिभखा भिउवार्सफ्रा बिथांमोना बेबायदि अनसायलांबाय थायोबा जों बर'आवबो बिराद मोजां मोजां सिरियेल बा सिरिसफोर बेबायदि दिहुनलांबाय थानो हागोन गासैबो मानोना जोंफोर अडियेन्सफोरनि थाखायसो बानायो नालाय अडियेन्स गैयाबा जोंबो गैया आं सानो बेबायदि जोंफोर बानायोब्लाबो बिराद मोजाङै अनसायगोन बा सोलिलांगोन होननानै आं सानो सासे एक्टर एक्ट्रिसनिया जाबाय माने बयदानो फल' खालामो दा फल' खालामनाय लोगो लोगो माने लाइमोनफोरखौ जिहेतु नोंथांमोनखौ नायनानैनो दिनै ओनसोलाव दा बिथांमोननिसिम मोजां मोनो जोंखौ जुदि बेबायदि बुङो जोंखौ जुदि सोरबा फल' खालायो बिदिनो पजिटिभ वेयाव जोंबो इनफ्लुयेन्स खालामनो लुगैयो जोंनि यां जेनेरेसनफोरखौ लाइमोनफोरखौ आं बेखौनो मोनसे खोथा बुंनो लुगैयो जे जि फिल्डआनो जाया मानो कालचार फिल्डआनो जा स्पर्ट्स फिल्डआनो जा फरायनायनि बिथिङावनो जा जेरावबो गावनि 100%खौ हो आरो गावनि 100%खौ जेब्ला होयो अब्ला फिथाइखौ मोनखायो सानसे समाव एसे पेशेन्स थानांगोन खिन्थु बे उनावबाबो जाफुंगोन आरो थेंक इउ